गसाइगाव महकुमानि गुरुफेलायाव गिख्रंथाव जाब्रबथायजों सासे लाइमोननि जिउ खहा आरो साथामनि गोब्राब जोखोम। दिनै फुंबिलियाव गुरुफेलानि 33 नं राजा लामायाव जानाय बे गिख्रंथाव जाब्रबथायजों जिउ गोमानाय लाइमोनखौ हृदय राय होनना सिनायनो हायो आरो गोब्राबै जोखोम जानाय साथाम लाइमोनखौ महेश्वर राय, साधु राय आरो राकेश राय होनना मिथिनानै मोन्दों। जाथायनि सायाव मिथिनो हानाय बादिब्ला पुलिसनि साख्रि लानायनि सिमांजों देहाखौ गोख्रों खालामनाय थांखियै सानफ्रोमबो फुंबिलि समाव खारबाय थायोमोन साब्रै लाइमोना। गुबुन साननि बादिनो दिनै फुंबिलि समावबो राफोद देहाखौ नोजोर बोनानै 33 नं राजा लामायाव खारबाय थानाय समावनो मुवा बेसाद रोगाग्रा गंसे ट्राकआ साब्रैखौबो होख्रेबलाङो। गोब्राबै जोखोम जानाय साब्रै लाइमोनखौ क'क्राझारनि देहा फाहामसालिसिम लाबोनाय जायोब्लाबो हृदय रायआ जोबथा हां बोयो। गुबुन साथाम गोब्राबै जोखोम जानाय लाइमोनखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होनना मिथिनानै मोन्दों। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि। सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर' थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव। बाहाय बे आं निउर' थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सियाटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइना फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।